खुलुमबाय बयखौबो बे समाव आङो मोननैसो सुंद' आपडेट लानानै फैलायबाय। बेंटल दख'रा एबसुआ जिनाहारि खालामग्रा डिजिपि आफादनि आफादगिरि पारमिनास नार्जारि आरो कन्ट्रेक्टर जाकब नार्जारिखौ गोख्रों साजा होनांगौ होननानै खौरांगिरि मेलनि गेजेरजों दाबि दैखांदों। बेंटल दख'रा एबसुआ बेनि अनगायैबो खौरांगिरि मेलनि गेजेरजों गोबां बाथ्रा फोरमायदों। नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायोब्ला गासैबो बाथ्राखौ नोंथांमोना आबुङैनो मोनथिनानै लानो हागोन। दा बिनि सिगाङाव नोंथांमोना बिटिआरनि इएम रनजित बसुमतारी बिथांनि फोरमायनाय सुंद' भिडिअ क्लिप्सखौ नायनानै लाग्रोलाय। बिसायख'थिनि थाखाय मानाव गेदेर प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव जोंनि इउपिपिएल दोलोआ 100% प्रिपेयार जाबाय आरो दुलाराय भारत नाङै गणतन्त्र मोनसे हादोर हिसाबै भारतआवहाय गुबुन गुबुन पार्टिया जेरै 34% रिजार्भेशन जोंबो बे 34% रिजार्भेशनखौनो जोंनि इउपिपिएल दोलोआबो सावरायगासिनो दङ आरो बेखौनो लोब्बा लाखिनानै आङो दिनै मानाव गेदेर जोंनि चिफ आरो पार्टिनि हाइकमान बिथांनिसिम गांसे लाइजाम हरनो नागिरदों। बे लाइजामा जागोन जे जेरावहाय जोंनाव 34% वुमेननि थाखाय रिजार्भेशन थागोन आरो देबेरगाव सीटखौ जोंनि इउपिपिएल दोलोनि थाखाय वुमेन रिजार्भेशन दोननांगौ आरो बे वुमेन रिजार्भेशन देबेरगाव सीटआवहाय आं मानाव गेदेर जोंनि हाइकमान्डसिम खावलायगोना बेनो जे हाग्रामाखौ फेजेननो दिनै जोंनि रति महारतिनि गोनांथि गैया आरो देबेरगाव हाग्रामाजों दावहा नांनो थाखाय आं आंनि बिसिखौनो बिजाथि हिसाबै मोननो थाखाय जोंनि हाइकमान्डसिम खावलायनो नागिरदों। सर माब्लाबा हाग्रामा महिलारिया मिडिया सोङोब्ला बुंफैयो दे फैबाय थानाय नैबे इलेक्सनाव बिखेबा सरकार दानो हाला इउपिपिएल सरकार दागोन होननानै बुङो। आं बेखौसो बुंनो नागिरदों जे हाग्रामाया आंनि अनजालि बिसिजों देबेरगाव समस्थियाव दावहा नांग्रोथों बेनि उनाव सरकारखौ दा बिथाङा गुबुन गुबुन महराव माब्लाबा थुबसंनाय माब्लाबा बाइक सालायनाय बिथाङाथ' मा होनबावनो बिथांनि जा मडेल बे मडेलानो राफ एन्ड टाफ बिथांनि मडेलानो फोजोबस्रांनायसो दाखांनायनि नंखाया गतिके बिथांनि मडेलखौ बुंनानै माथो बुंबावनो सासे जक्कर टाइपनि सुबुं ठक्कर मोनाखैमोन एबार आंनि बिसिया बेखौ ठक्कर होनो थांगासिनो दं। रायजोफोर बिटिआरनि इएम रनजित बसुमतारी बिथांनि फोरमायनाय सुंद' भिडिअ क्लिप्सखौ नायनानै नोंथांमोना मोनथिखाबाय बिथाङा मा बुंदों। फैबाय थानाय बिटिसि बिसायख'थियाव देबोरगाव समस्थियावहाय गावनि बिसिखौ बिजाथि महरै इउपिपिएल दोलोनिफ्राय थिसनगोन बा फसंगोन होननानै बिथाङा खौरांगिरिनि सिगाङाव रोखायैनो फोरमायनानै होखादों नङा होमबा। थारैनो जोङो फैबाय थानाय समावसो जोङो मोनथिनानै मोनसिगोन जे बिथांनि बिसिया टिकेट मोनगोन ना मोना जोङो फैबाय थानाय समावसो जोङो मोनथिनानै मोनसिगोन। रायजोफोर दाना फैदो बेंटल दख'रा एबसुआ खौरांगिरि मेलनि गेजेरजों मा मा बाथ्रा फोरमायदों नोंथांमोना नायनानै लाग्रोलाय। बे बैसागु बोथोराव जोङो बेंटल दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै बेबायदि मोनसे जोंनि बेंटल दख'रानि सिङाव बेबायदि दुखुनांथाव मोनसे एबा मुगैथाव मोनसे जाथाय बे जाथायखौ जागोन होननानैबो सानाखैमोन आरो जाथावना बेबायदिबो नङामोन। दा अब्लाबो जोंनि दख'रानि सिङाव जिबायदि मोनसे जाथाया जाबाय आरो जिबायदि रादाबफोराव ओंखारदों बै ओंखारनाय लोगो लोगो जोङो बेंटल दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै जोंनि ओनसोलनिनो सिङाव सोरनि न'खराव जादों होननानै जोङो तदन्त खालामदों जोङो नागिरदों आरो नागिरनाय बायदियै जोङो न'खर फारसे जोङो मोनहैदों आरो न'खराव थांनानै बाथ्राफोरखौ जोङो सुलाद लादों मा जादों माब्रैहाय जानाय जोङो खबर लादों। दा बेबायदियै जोङो न'खरनि सुबुंफोरनिफ्राय जोङो मिथिनो मोनदों जाथाया जोबोरैनो लाजिथाव आरो दुखुनांथाव। जाबायदि सानै व्यक्तिनि नाम ओंखारदों जाकब नार्जारि आरो पारमिनास नार्जारि जायहा डिजिपि माने दुरान्चल जन परिसंगम जेनेखि सेपारेट स्टेट बिलाइग्रा मोनसे आफादनि आफादगिरि आरो बेजों लोगोसे जाय जाकब नार्जारि कन्ट्रेक्टर जोंनि ओनसोलनिनो बिथाङा जोंनि बेंटल दख'रानि सिङाव थानाय रानिसिन्द्रि जेनेखि गामि बै गामिनिनो बे बिथाङा। दा बैसोरबायदि व्यक्ति थाखायै फैसायै धोन दौलत गोनां बैबायदि व्यक्तिफ्रा दिनै बेबायदि मोनसे माने नेहात माने जुनाद आखुनि जेनेखि खामानि जि मावदों बेखौ जोङो बेंटल दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै माने कन्डेम खालामदों आरो जोङो एखेबारे धिक्कार होदों बेबायदि व्यक्तिफ्रा बेबायदि नेहात माने मुगैथाव मोनसे खामानि मावनायखौ जों माने बेंटल दख'रा
दुलाराय बर' फरायसाफोरनि बिराद जोङो दुखु मोनदों मानो होननानै बुङोब्ला बै जेनोखि सानै व्यक्ति बा सानै गथ'सा बैसिनि न'आव थांनानै जोङो सुलाद लाहैदों बै गथ'फ्रा बेसेबां बैसोनि गमामायैनो रादाबाव फोसावनाय बायदि बेयो नंमारगौना नंमारा होननानै जों खबर लाहैदों दा बे बिथिङाव जोङो मिथिहैदों थांनानै आरो आं व्यक्तिगत हिसाबै नुहैदों जे गथ'आ सासेया दिनैसिमबो 11 बोसोरानो जायाखै नैबे दानि फैबाय थानाय 24 जेनोखि एप्रिल बे 24 एप्रिला सफैयोब्लासो बियो 11 बोसोर जागोन बियो देग्लायसो क्लास 7 आव जोंनि बेंटलावनो मोनसे स्कुलाव फरायदों देग्लायसो एडमिशन लाजेनदों क्लास 7 आव आरो बेजों लोगोसे सासे 13 बोसोरनि बे गथ'आबो दिनैसो 8 थाखोआव एडमिशन लाजेनदों आरो बै गथ'फोरखौ माने फनजों प्रल'भन खालामनानै फैसानि प्रल'भन खालामनानै दा थांनाय 11 थारिख खालि नैबे दाखालिसो बैसागु बोथोरनि एसे सिगां बै थारिख खालिसो फनजों थाखा फैसा होगोन माबा माबि उमुक थुमुक होननानै लेंहरनानै गावनि थाग्रा खथा बै थाग्रा खथायाव लानानै थांदों बेबायदि बाथ्राखौ जोङो मिथिबोनो मोनदों न'खराव थांनानै आरो ओरैबायदिबाव जाय गथ'फोरखौ लेंहरदों काजलगावसिम लेंहरनानै काजलगावनिफ्राय गावनि गारियाव पिकआप खालामनानै लाना थांनानै गावनि थाग्रा खथाखौ जेन गथ'फ्रा सं दाननानै मोनहैया बैबायदि मोनसे थासारिया जाहाथे माने जाथों माने गथ'फ्रा गावसिनि थाग्रा खुलिखौ उननि समाव देखायहैनो दाहाथों बेबायदि मोनसे कौशल खालामनानै माने गारिखौ बोजों बोजा फिदिं फिदा खालामनानै मोनानि 9टायाव सौहैनाय बेबायदि मोनसे थासारि खालामनाय बेबायदि मोनसे जोङो खौरां मोननानै फैदों दिनै आरो लांनाय लोगो लोगो जेनोखि जिनाहारि जेनोखि एकेबारे जुनार आखुनि खामानि बेफोरखौ खामानि मावदों बेबायदि खोथा बाथ्राफोरखौ जोङो खोनाबोनो मोनदों बेजों लोगोसे गाव पारमिनास हिसाबै जिबायदि खामानि मावबाय बेजों लोगोसे आरोबाव जाखब नार्जारिखौ गावनि खथायाव लायफिनबावनानै गथ'फोरखौ रुमाव माथेनानै गालांनानै लायफिनबावनानै आरोबाव बेबायदिनो जुनार आखुनि खामानि मावनाय जिबायदि जिनाहारि खामानि मावनाय बेफोरखौ खामानि मावदों होननानै जोङो न'खरनिफ्राय मिथिबोनो मोनदों दा बेबायदि खामानिखौ बिसोरबायदि मानसिफ्रा थाखायै फैसायै धोन दौलत गोनां मानसिफ्रा इसिबां जघन्य मोनसे कान्ड खालामनाय बेखौ जोङो मालाबाबो जों गनायनानै लानो हाया जोङो बर' हारि हिसाबै जों बेबायदि मानसिफोरखौ जोंनो नाङा बैबायदि व्यक्तिखौ हें खालामनांगौ फासि होनांगौ आरो फासिनि जेनोखि सम बियो माखासे समनि गेजेरावनो जानांगौ जिहेतु जोंहा भारत संबिधाननि जेनोखि आयेन बै आयेन बायदियै 12 बोसोरनि गाहायाव थानाय गथ'फोरखौ सोरबाया जुदि रेप खालामोबा बै रेप खालामग्रा व्यक्ति माबाफोरखौ सुबुंफोरखौ बे लम्पटफोरखौ फासि होनायनि मोनसे जोंहा आयेन दङ बैबायदि पक्स' आयेननि धारायै फार्स्ट ट्रेक कर्टआव बिसोरबायदि मानसिफोरखौ लानानै थांनानै बिसोरखौ साजा होनांगौ आरो थाबैनो बिसोरखौ बे बुहुमनिफ्राय गैया खालामनांगौ जोङो प्रशासनखौ दाबि दैखांदों प्रशासनखौ जोङो नारसिनदों अति माने थाबैनो खम समनि गेजेरावनो बिसिनि जेनोखि मा होननानै बुंगोन बेखौ जेनोखि रायदान होनो बिराद दुखु मोनसिदों मानो होननानै बुङोब्ला बे जाथाया जोंनि दख'रानि सिङावनो जादों आरो बेखौ जोङो मालाबाबो गनायना लानो हानाय नङा आरो बैबायदि व्यक्तिफोरनि जेनोखि खालामजानाय बै व्यक्तिफोरनो मोनसे नांगौ बायदि सरकारा सहाय होनायजों लोगोसे बिसिनि न'खरखौ नायनांगौ आरो बिसिनि न'खरनो माबा नङा मोनसे खालामनानै होनांगौ जोङो बेखिनिखौ दाबि दैखांदों आरो फैबाय थानाय समाव जाहाथे बेबायदि जाथायफ्रा जाया फैबाय थानाय समाव जाहाथे बेबायदि जाथायफ्रा जानो मोना बिनि थाखाय आङो जोंनि बर' हारिनि साफ्रोमबो गार्जेनफोरखौ आङो खावलायगोन जे गथ'फोरनो जेनोखि मबाइल दैहोनाय गथ'फोरनो जेनोखि आखायाव बैसो जायै गथ'फोरनो मबाइल दैहोनायफोरखौ जोङो एभयड खालामनांगौ जोङो पुरा बेबायदि कान्डफोरखौ जाहाथे जानायनिफ्राय गोजानाव थानांगौब्ला जोङो गथ'फोरनो मबाइल होनायनिफ्राय जोङो गोजान जानांगोन मानो होननानै बुङोब्ला बे गथ'फोरनो मबाइल दैहोनाय लोगो लोगो गथ'फ्रा मा खालामो मा खालामा आरो बै गथ'फोरनो जेनोखि मबाइल दैहोनाय बे मबाइल दैहोनायाव सिम थायो बै सिम कार्डजों मा खालामनो हायो मा खालामनो हाया दिनैनि गथ'फ्रा जेबो बुजिया दिनैनि गथ'फ्रा मबाइलखौ बाहायनो रोंदों होननानै जानला मोनला खालामलाबायनो नागिरो दा बेबायदि बिथिङाव जोङो नुदों मबाइलखौ लानानै गोबां गथ'फ्रा गोदाव सोराव गोबां खामानि मावसन मावब्र खालामो जेफ्राव जोंनाव बार जोंनि बेबायदि एफसि अफिसफ्राव गोबां रोखोमनि कमप्लेन फैबाय थायो जे उमुक रायलायदोंमोन ओरै जादों उमुक रायलायदोंमोन ओरै जादों सोरबाया आंखौ ब्लेकमेल खालामदों सोरबाया आंखौ ओरै खालामदों बेफोरबायदि जाथायाथ' जाबाय थाखायोनोखा आरो बैसो जायै समाव सोरजोंबा थांफानाय बैसो जायै समाव सोरजोंबा नोङो लानानै खारलांजानाय
बैसो जायै समावनो माबा माबि गोदाव सोराव जोंनि गेजेराव जेनोखि काहानि बेफोरो जागासिनो दङ दा बेफोरखौ होबथानांगौब्ला जोङो बिमा बिफाफ्रा सांग्रां जानांगोन आरो जोंनि ओनसोलाव थानायजों लोगोसे गुबुन गुबुन दाब दाब जायगायाव थानाय जोंनि साफ्रोमबो बर' बिमा बिफाखौ आङो खावलायनो लुबैगोन जे गथ'फोरखौ साबधानाव लाखि गथ'फोरखौ गावजों माने बैसो जायै गथ'फोरखौ गावजों लाखिनानै गावजोंनो खामानि मावफानायजों लोगोसे गथ'फोरखौ स्कुलाव थांनायनिफ्राय लानानै बिसिनि गेलेनाय गाननाय जोमनाय बेरायनाय बैफोरखौ कमप्लिटलि नोजोराव लाखिनानै जेन गावबा गावनि गथ'खौ सेफटियाव लाखियो जों बेखौ खावलायदों दखरा आफाद हिसाबै आरो फैबाय थानाय समाव जाहाथे बेफोरबायदि जाथाय बियो जेन जानो मोना आरो बेबायदि जाथाया पुनर जानो मोनैनि थाखाय बै साला लम्पट बैसोरबायदि व्यक्तिखौ गोख्रोंनिफ्राय गोख्रोंसिन साजा होनांगौ आरो बै साजाखौ नुनानै बेबायदि मावनो नाजाग्रा बेबायदि लांसुनिया सुबुंफोरा जेन गिखांनाय फैयो बे मोनसे जाथायखौ जोंनि गेजेराव फुरा फोजोबनांगौनि थाखाय आं प्रशासनखौ गोरानिफ्राय गोरासिन साजा होनो थाखाय आङो खावलायबाय। रायजोफोर बेंटल दख'रा एबसुआ खौरांगिरि मेलनि गेजेरजों रोखा रोखा फोरमायनानै होनाय सुंद' भिडिअ क्लिप्स होनानै नोंथांमोना मोनथिखाबाय नङा होमबा? दा आंनि गोसोआव मोनसे साननाय सोमजिदों, गोदो गोथो जादों आंनि गोसोआवहाय। बेंटल दख'रा एबसुआ खौरांगिरि मेलनि गेजेरजों गोबां बाथ्रा फोरमायबाय, नाथाय जिनाहारि खालामजाग्रा उन्दै हिनजावसानि न'खरनि सुबुंफोरा खौरां बिजोङाव फैनानै दिनैसिम मानो बाथ्रा फंसेबो बुंफैयाखै। जिनाहारि खालामजाग्रा न'खरनि सुबुंफोरा खौरां बिजोङाव फैनानै बाथ्रा फंसेबो बुंफैयैनि जाहोनाव आंनि गोसोआवहाय मोनसे गोनो गोथो साननाय सोमजिदों। रायजोफोर पारमिना नार्जारी आरो जाकब नार्जारी बिसोर सानैया BPFनि सापर्टार हिसाबै बिथांमोनखौ बेरेखा दोलोनि मानसिफ्रा फासायनोबो हागौ, आं बेबायदिखौ साननानै मोनहरदों। दा जियानो जायाथों मानो पारमिना नार्जारी आरो जाकब नार्जारी बिथांमोनाबोथ' बर'आनो नङा होमबा रायजोफोर? पारमिना नार्जारी आरो जाकब नार्जारी बिसोरबोथ' बर'आनो ना। दा बर'आनो गावनि आथिङाव गावनि रुवाजों दानना लानाय जादों जायाखै रायजोफोर? साननानै नायलाय, बर'आनो गावनि रुवाजों गावनि आथिङाव दानना लानाय जादों जायाखै? खहाया सोरहा जादों? बर'आसो जादों।